बिष्णु नार्जारी आङो बे 2 नम्बर बाजारनि गावबुरा दा दिनै बे मोनाबिलिनि समाव नोंथांमोनखौ लिंहरनाय खारना जाहैबाय जोंनि गामियाव नैबे दालां बायनाय बे दालां बायनायखौ जाहाथे जोंनि BTC नि चिफ सार आरो MLA सार आरो EM सारा जाहाथे नैबे लामाजों जोंहा गसाइगाव टु सराइबिल जमदुवार आरो बहाय गोबां इंलिश मिडियाम दं सारमोना गासै मिथिजोबगौ जाहाथे अननानै बे लामानि थाखाय मोनसे मन्जुरि खालामनानै जाहाथे लामा आरो दालांखौ बानायना होयो आं बेखौनो गावबुरा जानानै खावलायबाय। जोंनि बे 2 नम्बर बाजारबिल गामियाव जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दं। बे प्रब्लेमानो जाहैबाय बाजारबिल गामिनि 2 नम्बर बाजारबिल गामिनि मोनसे दुब्लिजों बोहैबोनाय लामा दै दङ। बे दैया जों लागोनि बे लामाखौ सब समय बोसोरे माने बायहोबाय थायो आरोखि सौसिलांबाय थायो बोसोरे बायो। गोदोनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बे लामायावहाय बोसोरे बायबाय थानायखौहाय आगोलनि मिनिस्टारफ्राबो आगोलनि दैदेनगिरिफोराबो बोसोरे बायनाय लोगो लोगो बेखौ एसे टेम्परारिब्लाबो रिपेयारिं खालामनो थाखाय औवानि दालां होनानै आफादत्त बारनो थाखायब्लाबो बायनाय लोगो लोगो जोंनो एसे सहाय होलाङोमोन। नाथाय देग्लायबो होफैनो खोथा दङमोन नाथाय मा प्रब्लेम जादों जोंबो बेखौ सानस'नो हायाखै। मानोना होफैनो होननानै खोथा होलांदोंमोन जोंना MLA सारा नाथाय मानो थाखाय होफैनो हायाखै बेखौबो जों मिथिया। मानोना जोंखौ मावनो अर्डार हरदोंमोन सारा। मावनो अर्डार हरनायाव जोङो दिनै गामिनि गासैबो मानसिफ्रानो ओंखारलायनानै खरसा हरनो होननायखाय औवानि खरसा बा लेबारनि खरसा हरगोन होननायखाय गामिनि मानसिया बयबो ओंखारलायनानै औवानि थाखा मोनगोन साननानै बा बे लामाखौ मोजां खालामनायाव सहाय मोनगोन साननानै मावदोंमोन आरोखि। दिनै मावनायाव ओरैबायदि जादों जे बे लामायाव जोंहा खमसे खम 12,000नि बारा खरसा जादों आरोखि दिनै। थारमाने 12,000 ओरैबायदियाव जादों औवाया थसेयावहाय 100। दा थसेयाव 100 बा जोंहा औवाया थांदों 50 दाल। 50 दाल औवा थांदों 50 दालबा जोंहा 5,000 जाहैखाबाय। ओमफ्राय ओरैहाय लेबारा 300 थाखा सासेयावहाय हाजिरा होमबा 26 जन लेबारबो मावदों। दा गुना ओमफ्राय दुरुङावहाय मथा-मथि 900 थाखा 800 बा 900 थांदों आरोखि गासै 12,000 सामथिं बेसेबांमोन आरो 700 थाखा खरसा जादों आरोखि। दा बेवहाय सारनिफ्राय जोङो एसे अनसुंथाइ मोनदों मोनाखै नङा थेवबो जों बेखौ हामजानाय मोनाखै आरोखि। हामजानाय मोननाया ओरैबायदियाव जादों थारमाने एसे 5,000सो बा 10,000सो हरोब्ला जों एसे गोजोननाय मोनगौमोन। बाखि थाखाखौ जोङो रायजोनिफ्राय सोगौमोन आरोखि। थारमाने दा हरनाया सारा 3,000ल' थाखा हरनाय जादों आरोखि जोंनि रायजोनो नैबे लामाखौ मावनायनि थाखाय। दा बेखायनो जोंनि MLA सारा हरदों होननानै जों थाखा लायग्रा माखासे गामिनि दङ 2-3सो बिसोरो 3,000 हरदों होननानै जोंनो 3,000 होफैदों। दा बे थाखाखौबो जों मावजेननाय लोगो लोगो खिथायोमोनब्ला फुङावहायनो दा गामिनि मानसिया बयबो लेबारफोरखौ सोआलाफे गावनि गाव माबाखौमोन आरोखि गायनाय फुनाय खामानिखौ दोननानै लेबारनि खरसा होगोन होननायखाय बयबो मावफैदोंमोन। दा उनावहाय मावै मावनानै जोबथायावहाय जेब्लानाखि टाइमा जोबो खामानियाबो जोबो बे समावहाय जोंनि मानसिफ्रा खामानि मावलायग्राफ्रा सोंबाय फैसाया बोरो। दा बेवहाय जाहैबाय मा फैसायाथ' 3,000ल' मोनबोदों बेबायदि खोथा फैबाय आरोखि। दा 3,000ल'बा जोंनो मानो नांगौ। दा बिदि होननायावहाय जोंनि गामिनि मानसिफ्रा एसे सोरबा एसे दुखु मोनदों आरोखि। दुखु मोना नङा मोनखागोन मानोना सासे सारा जुदि बे 3,000ल' थाखा हरदोंबा बे एसे साननांगौ बाथ्रा फैयो आरोखि।
अबसे आगोलनिफ्रायनो BPFनि आमोलावबाबो बा आगोलनिफ्रायनो बायनाय समाव जिखुनु लामा बायोब्ला लामानि कन्डिसनखौ नायफैखायो बिसोर केमेरा खेबनायाथ' खेबा नङा आगोलनिफ्रायनो खेबखायो दा नायफैयो एसेब्लाबो बायनाय लोगो लोगो सारमोना दस्रा माबानिब्लाबो सारमोना बे लामाखौ बायनाय लोगो लोगो औवानि एसेब्लाबो टेम्परारि बानायनानै थाबायथ'दो हय बाना जोबजासिम होननानै औवानि बानायनो 10,000 15,000 बिदि होलांखायो आरोखि बोसोरे बिदिनो होलाङो देग्लाय आन्थाय सारा नायफैदोंमोन नायफैनाया आंथ' नायफैनाय समाव गैयामोन जोंनि गामिनि मानसिया माखासे दङमोननो कयेकजन दङमोन बिसोरनो नुजोबदों नायफैदोंमोन दा खोथाबो होलांदोंमोननो नोंसोर बानायदो बे लामाखौ बिसिबां लेबार खरसा थाङो औवा खरसा थाङो बे औवाफोरनि दामखौ हरनोसै होननानै बुंनायाव गामिनि मानसिया खुसि जादोंमोन आरोखि दिनै बेखौ नेनानै मथा मथि फार्स्ट बाना जानाय समावनो बे जिनिसा लामाया बायदों दिनै सारखौ आसा खालामबाय दिनै बानायनानै होफैगोन होननायखाय दिनैसिम मास मोनसेयानो जाबायना फ्राय मास मोनसेयानो जाबायना औ मास मोनसेयानो जाबाय दिनै सारखौ आसा खालामबाबो मोनैयावहाय माखासे गामिनि मानसिफोरा थांनानै रायज्लायहैदों नामा दा बेसेबां मोनदों मोनाखै जों बेखौ मिथिया माने दा जोंनि आखाइयावहाय ओरै टटेल 3,000 होफैदों आरोखि दुरुं बायनाय गुना बायनायखौ बार खालामनानै बिसोरो 2200 थाखा जोंनो होफैदों दा बे थाखाखौ मा खालामबावनो बिदि होननानै गामिनि मानसिया रिटार्न खालामफिननाय जादों आरोखि सारनो बे लामाया गसाइगावनिफ्राय डाइरेक्ट ओरै गसाइगावनिफ्राय डाइरेक्ट फैनानै गावसुलखानिफ्राय ओरै जाम्बुगुरि सराइबिल खासियाबारि बेथिं थांजोबो बेनो मेन लामा सारमोनाबो जेब्ला समाव इलेक्सन जायो बे लामाजों थाबायखायो बे लामायानो मेन दिनै बे लामाया दिनैसिमबो कमप्लिट मोजां जायाखै आरोखि बे लामाजोंनो मेन दा गाबोननिफ्रायनो स्कुला खुलिनोसै गथ'फोरना दा बेवहाय नट्राडेम एकाडेमि दङ नट्राडेम एकाडेमि मोनना नट्राडेम एकाडेमि दं जोंनि गावसुलखायावहाय दा बेवहाय थांग्रा गथ'फ्रा गाबोननिफ्रायनो स्कुल खुलिगोन माखासे क्लासनिया आरोखि क्लास गिदिरनिया 9-10 खुलिगोन गाबोननिफ्रायनो दा बेनि थाखायनो जोङो इमारजेन्सि दिनैहाय बानायनाय जादोंमोन आरोखि बे लामाखौ दा हिसाब सारा गथ'फोर दङ दा गिदिंनानै थांनांगौ जायो खन माथियाफाराजोंबो लामा बायथिनाय आरो बेजों नङाब्ला बबेजों थांनांगौ जानानै फैयो ओरै जाम्बुगुरिजों गिदिंनांगौ जानानै फैयो ओरै बारजाबिल दैखरगुरि ओरै माबानि मानसिफोर दंजोबो बिसोर बेजों गिदिंनानै थांनांगौ जानानै फैयो आरोखि बे ससे लामानि थाखाय खिन्थु नैबेजों थांबा खाथियावनोसै गावसुलखाया दा बे मेन लामाखौ बानायनांगौ हिसाबै जोङो दिनै बयबो ओंखारलायनानै बानायदोंमोन सारखौ आसा खालामनानै हय फार्स्ट 10,000सो मोनबोगोन खोमा बिदि आसा खालामदोंमोन आरोखि जोङो दा आं बे समाव सोलिबाय थानाय सरखारनिसिम बेखौनो खावलायनो सानोदि सारा अननानै जोंनो नैबे लामायाव जेसेबांनाखि खरसा थांदोंमोन जोंहा दा औवानि खरसा लेबारनि खरसा बेफोरखौ सारा अननानै जोंनो माबा खालामोब्ला मोजां जायो आरोखि बेनो आरोखि आरो लोगोसे जोंनि BTRनि चिफ सार बिनिसिमबो जों खावलायहरनाय जायो जे नैबे मेन लामा जे लामाखौ जोंनो अनुबोधन नांथारगौ माने इमारजेन्सि गारि 108 गारियाबो बेजोंनो थांनांगौ जानानै फैयो गावसुलखा ओरै जाम्बुगुरि साइडनि मानसिफ्रा बेजोंनो थांनांगौ जानानै फैयो ओरै मेरला गामिनि दङ इमारजेन्सियाव बेजोंनो थांनांगौ जायो दा ओरैबायदि जादों दा इमारजेन्सियाव जोंनि ओरैनि मानसिया साबखाटाजों गिदिंनांगौबा एसे प्रब्लेम जानानै फैयो बेसेबांबा गोजान गिदिंलांनांगौ जानानै फैयो आरो ओरै दावखोलांफिननांगौबा जों जाम्बुगुरिजों गिदिंलांनांगौ जायो खमसे खम जे लामाया जोंनो 1 किल'मिटाराव जोङो 3 किल'मिटार 4 किल'मिटार गोजानजों गिदिंफिननांगौ जायो दा 1 किल'मिटार लामायाव जुदि जों 3 किल'मिटार गिदिंनांगौबा बेवहाय प्रब्लेमा क्रिएट जायोना जाया मोनसे क्रेडिट जायो बेनि थाखायनो जोङो इमारजेन्सि बाइक बारनोब्लाबो बा अट' बा रिक्सा बारनो थाखाय जोङो बे लामाखौ दिनै बानायनाय जादोंमोन आरोखि दा सारनि सायाव आसा खालामनानै दा बेखायनो माबानि जोंनि बे BTRनि जाया चिफ सार बिथाङाबो एसे माबा खालामहरोब्ला गावनि मानसिफोरखौ एसे मोजां बुंहरनानै जुदि बे लामाखौ थाब मावनो थाखाय खोथा हरोब्ला मोजां जागौमोन जों बेखौनो आसा खालामदों गामिनि मानसिया आंनि मुङा जाहैबाय अनिरुद्र नार्जारि आङो 2 नम्बर बारजाबिल गामिनि